खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। मोनसे बाथ्राखौ थोंजों आरो सिदा बुंखागोन आङो, जों बर'फोरा बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ सानबैसे गोजोमनानै गोबानानै सालायलांबाय थानो। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बर' हारिनि थाखायनो बेसेबांबा सात जारला खस्थ'खौ सहायबोनांदोंमोन। दिनै बेसेबांबा सात जारला खस्थ' सहायबोनायनि उनावहाय बिएसि बिटिसि बिटिआर बायदिखौ मोननो हादोंमोन। नाथाय माखासेल' बर' फिसाफोरा दिनै मोनसे बाउन्डारिनि सिङाव बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ इन्जय खालामनो मोनगासिनो दङ आरो बिनिनो गोबां खावसे बाहागो बर' फिसाफ्रा दिनै आउट अफ बिटिसिनि बायजोआव थानानै दिनै खाराव माराव जानो गोनां बायध' जागासिनो दङ। आरो स्पेसियेलि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो आउट अफ बिटिसिआव थानाय जोंनि बर' फिसाफोरा दिनै गोबां रोखोमनि माने पलिटिकेलि प्रेसार पलिटिकेलि हेम्पारफोरखौ दिनै मोनबोगासिनो दङ। बेखायनो मोनसे सोंथिया जाहैबाय मा, बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जाखिनि थिनानै दोननाय बाउन्डारिनि सिङाव जाखिनि बर' फिसाफ्रा दिनै बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ इन्जय खालामगासिनो दङ, सानबैसे इन्जय खालामलांबाय थानो हा? दिनै जोंनि बर' हारिनि जा सिमां जा थांखि, दिनै जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा गोथार आइडिय'लजि फिल'सफि, दिनै बेखौ जों फोथांफिननांगोन। जोंनि आद्रा थानाय सिमां थांखिखौ जों दिनै फोथांफिननानै राजा लामायाव लाबोफिननो हानांगोन। बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों मालाबाबो गोजोमनानै थाबाय थानो हाया। आरो बेखायनो जोंनि बर' हारिनि बिखायाव गोग्लैसोनानै थानाय इम्परटेन्ट इसुफोरखौ नोजोर होनानै नोजोरथि लानानै थांनाय 2003 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्डनि उनावहाय जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बिटिसि गभर्नमेन्टखौ बिटिसि काउन्सिलखौ 17 इयार्स सालायबाय दंमोन। बिथांनि बे 17 इयार्स सालायबोनाय समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा रावबो आदार्स पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल लिडारफोरखौ जोंनि बे बिटिसि काउन्सिलनि पलिटिकेल सिस्टेमाव हाबनानै बाथ्रा बुंनो थाखाय जेबो चान्स आरो स्कप होआखैमोन। मिन्थिनानै मोननाय बायदिब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गावनि आखायाव जा पलिटिकेल पावार मोनदोंमोन, बे पलिटिकेल पावारफोरखौ जाय जायगायाव बाहायनांगौ बै जायगायाव दिनै एसे गाबोन एसे बाहायबोनो नाजाबोबाय थादोंमोन आरो बाहायबोदोंमोन। जायनि थाखाय दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ जों मिथिनानै मोननाय बायदिब्ला बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोनाय जा 40टा डिपार्टमेन्ट दंमोन, बे 40टा थाखानाय डिपार्टमेन्टनि अनगायैबो आरोबाव गोदानै 40टा डिपार्टमेन्टखौ बारायना लाबोनायनि माखासे प्लेन पलिसिफोरखौ बिथाङा दिनै सावरायबाय दंमोन। दा दिनै थाखानाय 40टा डिपार्टमेन्टनि अनगा आरो 40टा डिपार्टमेन्टखौ जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव लाबोनो हानायमोनब्ला दिनै टटेलि 80टा डिपार्टमेन्ट जागौमोन। दिनै जोंनि बिटिसि काउन्सिलाव 80टा जुदि डिपार्टमेन्ट थानायमोनब्ला इनडाइरेक्टलि मोनसे मिनि स्टेट जानो थांगासिनो दंमोन। आरो बेफोरबायदिनो माखासे इम्परटेन्ट इसुफोरखौ दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गावनि पलिटिकेल केरियाराव माखासे जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्सुवेल लिडारफोरजों दिनै सावरायदोंमोन जे बे पलिटिकेल पावारखौ जों माबोरै बाहायलांनो आरो बाहायनांगौब्ला जों दिनै बबे एंगेलजों खारनांगोन आरो बेखौ जुदि बाहायनो थाङोब्ला जों दिनै एसे एलाबाबो दिनै सौथुनाय जाखागोन बे लामा हान्थिनायाव, नंगौना नङा? दा बेखायनो दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बेखौबो सानदोंमोन जे जोङो लासै लासैनो बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोङो पुलिस पावारखौ लाबोनो हागोन नामा, जों दिनै जास्टिस पावारखौ लाबोनो हागोन नामा, बेफोरबायदि माखासे इम्परटेन्ट इसुफोरखौ दिनै बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारनि समाव दिनै सावरायबोदोंमोन, सानबोदोंमोन, मोनसे थांखि लादोंमोन। दा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गावनि बे पलिटिकेल केरियाराव आउट अफ बिटिसिआव थानाय बर' फिसाफोरखौबो जेरैबायदि माने हेफाजाब हरनांगौ, जेरैबायदि माने अनसाय हरनांगौ, बेखिनिखौ हायाखैब्लाबो थोब्लिद माब्लिदब्लाबो दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा नायहरदोंमोन, अनसाय हरदोंमोन। दिनै बे मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बे बिटिसि काउन्सिल सालायनायाव जाखिनि डेभेलपमेन्टनि खामानिफोरा जादों, बै खामानिफोरखौ लानानै दिनै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड लिडारफ्रा दिनै गोसोआ गोजोननाय मोनाखैमोन, बिसोरो मेगन साबाय थादोंमोन। जायनि थाखाय बे बिटिसि काउन्सिलखौ जों माबोरैहाय डिस्ट्रय खालामनो हागोन, अर्थात मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि पलिटिकेल केरियारखौ आरो बिपिएफ पलिटिकेल पार्टिखौ बोरैहाय माने डेमेज डिस्ट्रय खालामनो हागोन, बेनि प्लेन पलिसिखौ बे 17 इयार्सनिफ्रायनो बिथांमोना लाबोबाय थाखादों। दा दिनै फैयै फैयै बे पलिटिकेल सिस्टेमाव जोंनिनो माखासे लुबैसुला आखुनि लिडारफोरखौ दिनै थारैनो बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडारफ्रा दिनै मोनमारदोंसो। जायनि थाखाय दिनै बे बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौबो थगायनानै लाना फैबाय। दा दिनै बे बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै दिनै आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा साराबो दाखालि बुंबाय जे जों बिजेपि पार्टिनि थाखायसो बे बिटिआर बायदि
एग्रिमेन्टखौ बानायनाय जादों दा दिनै बे बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बेराफारसेथिं दिनै क्रेडिट लायो आरो बेराफारसेथिं दिनैयो बिजेपि बायदि मोनसे पलिटिकेल पार्टियाबो दिनै क्रेडिट लानानै जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि डायलग मारिगासिनो दङ अब्ला साननानै नायदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बाथ्राया बबे एंगेलजों दिनै खारगासिनो दङ दिनैयो ओजों नङा जोंनि बर' फिसाफोरखौ बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रानो मोसौ बायदि खालामनो नाजानायखौ जों दिनैयो नुगासिनो दङ दा दिनैयो थाखानाय बिटिसि एकर्डनि सायावसो गोजौ रेंकआवसो गोदानै मोनसे एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जानांगौमोन दा दिनै बे बिटिआर एग्रिमेन्टआ मोनसे व्हाइट पेपाराव लिरनानै मोनसे एग्रिमेन्ट खालामनाय बायदि आरोना हबजा बेफोरबायदिसो बाथ्राफ्रा जायनि थाखाय दिनैयो बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय खुगाजोंनो माने बाथ्राफ्रा बांसिन सोलियो खुगाजों बुंनायासो माने बांसिन सोलिनायखौ जों दिनै नुनो मोन्दों खलमा बारा सोलिया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नाथाय मोनसे बाथ्राया जाहैबाय मा दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिसिनि माखासे थाखानाय पावार एन्ड फांसनफोरखौ माखासे डिपार्टमेन्टफोरखौ दिनैयो खोमानानै फैदोंमोन अर्थात दिनै फाननानै फैदोंमोन दा बे बिटिसिनि 6 सिडुलनि मर्यादाखौ स्पेसियेलि 6 सिडुलनि मर्यादाखौ बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड लिडारफ्रा हारिफ्रा माबोरैहाय डिस्ट्रय खालामनो हागोन बे प्लेन पलिसिखौनो दिनैसिमबो नाजागासिनो दङ दिनै मोनखानाय 6 सिडुलनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बे 6 सिडुलनि मोनथाया बे प्लेन एरियायाव गैया प्लेन एरियायाव थारमाने मोना संबिधान बायदियै बे 6 सिडुलखौ बै हिल्स एरियायावसो माने होनाय जायो नाथाय मानगोनां बेल्टि ब्रादार्समोनखौ लानानै जा बिटिसि एकर्ड खालामनाय जादोंमोन बिथांमोना 6 सिडुलनि मर्यादाखौ बे प्लेन एरियायावबो लानानै फैनाय जादोंमोन जेराव दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों 40टा सिटनि गेजेराव 30टा सिटआनो गासै 30टा सिटआनो जों ट्राइबेल हारिनि जों बर'फोरनि मोनसे रिजार्भेसन सिटमोन दिनै 30टायानो जोंनिखा जोंहा गेलेबाबो जोंनि बे 30टाया जोंनि रिजार्भेसनखा बेवहाय रावबो टाचबो खालामनो हाया बे 6 सिडुल मर्यादा होनायनि थाखायनो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बिखाया आलौखांबाय थायो जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि बिखानिफ्राय लुबैसुला आखुनि एसे अहंकार गोसोनि लालस टाइपनि सिट लुबैसुला मानि पावार लुबैसुला मानसिफोरखौ बिसोरो टारगेट खालामबाय थायो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि दिनै जोंनि बे बर' हारिया सोरबा गुबुन हारिजों दावहा नांनांगौ जायोब्ला बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रानो आखायाव सेखा जं रुवा लानानै जोंनि हारिखौ बासायनांगौनि थाखाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि जिउखौ सेफटि होनांगौनि थाखाय दावहा नांथारनांगोन आरो दावहा नांनांगौ बाध्य जागोन नाथाय जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि जाबायदि गाज्रि थासारि दा समनि सिङाव जोबोद गाज्रि पलिटिकेलि जेराव दिनै पलिटिकेलिनो जोंनि बर' हारिखौ दिनैयो गादबनो नाजागासिनो दङ जेराव दिनैयो जोंनि बर' हारिनि बिखायाव गोबां रोखोमनि माने पलिटिकेलि माने गाज्रि बारहावाफोरा दिनैयो बारनो सुजुग आरो सुबिदा मोनगासिनो दङ दा समाव प्रमद बर' बिथांमोना जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ सालायगासिनो दङ दिनै प्रमद बर' बिथांमोना माबायदि डायलग मारियो बिथांमोननि डायलग मारिनाया माबायदि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनैयो A to Z मिथिजोबगौ जेराव दिनै प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल केरियारा जागायजेननाय समावनो दिनैयो जोबस्रांनोबो दिनैयो थांगासिनो दङ आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों आरो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनैयो बिटिआर एग्रिमेन्टनि बाथ्राखौ लानानै दिनैयो माखासे जोंनि पलिटिकेल सिस्टेमनि बाथ्राफोरखौ लानानै माखासे गुलाय गुजाय थासारिखौ लानानै दिनैयो गासैबो साग्रिद जानानै दङ जोंनि बर' हारिखौ बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों जुदि बासायनांगौब्ला बे बिटिसिखौ जों बासायनांगोन जों जुदि बिटिसिखौ बासायनांगौब्ला एक्चुअलि जों बे बिटिसि एकर्डखौ जों दिनै फोथांनांगोन नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै सिगाङाव बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिसिनि सिबा केबिनेट मिनिस्टार रेंकमोन सासे इएमआ स्टेट मिनिस्टार रेंकमोन दिनै प्रमद बर' बिथांमोननि रेंकआ मा दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टनि सासे इएमनि रेंकआ माबा मोनसे रेंक दं जेबो रेंक गैया दा दिनैयो बेफोरबायदि माखासे थाखानाय बुस्थुखौनो खोमानानै पलिटिकेल सिस्टेम खालामनो फैनाय लिडारफोरा फैबाय थानाय समाव जों बर' हारिनि थाखाय जों बर' हारिनि इयुन जेनेरेसननि थाखाय मा मोजां मेसेज मा मोजां बिहोमा लाबोनो हागोन बिसोरलाय मालाबाबो हाया बेखायनो बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै बेफोरबायदि माखासे इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ गावबागाव मेगनजों नुबाय दं जिहेतु बेखायनो गासैबो साग्रिद जाबाय दिनै जोङो गावबागाव मेगनजों नुखांनायनि उनावबो मिन्थिखांनायनि उनावबो बे गावबागावनि बेसेन गोसा भटखौ गोरोन्थि जायगायाव थुबावनांगौब्ला बेनि गोरोन्थिया सोरनि जोंनिसो आरो जोंनो भुगिबावनांगोन जोंनि गोरोन्थिनि थाखाय गतिके थोजासे जाखाबाय बेवहायनो साग्रिद जा मानगोनां रायजो जा नोंथांमोन जोंनि मोनसेल' थांखिया जाहैबाय मा जों जाय सोमावसारनायनि गेजेरजों बे पलिटिकेल सिस्टेमखौ मोनदोंमोन
बे पलिटिकल सिस्टेमनि पलिटिकल पावारखौ राइट टाइम राइट प्लेसाव जोङो दायो बाहायनो हानांगोन आरो बै पलिटिकल लिडारफोरखौ जोङो बाहायनो थिननांगोन, बाहायनो अर्डार होनांगोन आरो फैबाय थानाय समाव जायखिजाया पलिटिकल लिडारानो जायाथों मानो बे आखायाव थानाय पलिटिकल पावारखौ जोंनि इम्पर्टेन्ट इस्युफोरनि एगेन्स्टआव बाहायनांगोन आरो बाहायलांनांगोन। दिनै बे पलिटिकल प्लेटफर्मा धोन सम्पति आरजिनायनि थाखाय नङा, बे पलिटिकल प्लेटफर्माबो हाजार हाजार बर' फिसाफ्रा थैखांनायनि उनावसो मोननाय। दिनै बे पलिटिकल प्लेटफर्मा हाजार हाजार बर' फिसाफ्रा जोबथेसालियाव थानायनि उनावसो मोननाय आरो दिनैसिमबो हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिनै हारि रैखाथि होनो थांनायावनो हारिनि थाखाय सेपारेट बड'लेण्ड बिनो थांनायाव दिनै जोबथेसालियाव थानांगौ बायथ' जानानै फैदों। दा बेफोरबायदि माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राखौ साननानै दिनै माखासे खामानिफोरखौ सिडुल थि महर लानानै दिनै मावलांब्ला मोजां जागोन आरो आपकामिं फैबाय थानाय समाव आं बेखौनो खावलायगोन दिनै जेसेबांखिनि माने पलिटिकल लिडारफोर दङ जायफोरनि आखायाव दिनै पलिटिकल पावार थागोन बिसोरो जेन जोंनि बर' हारिनि बिखायाव गोग्लैसोनानै थानाय आद्रा जानानै थानाय जा सिमां आरो थांखि बेनि उन बै पलिटिकल पावारखौ बाहायनानै जों जाफुंसार खालामनानै लाबोनो हागोन नामा बेखौसो जों दिनै प्लेन पलिसि खालामनानै नांथाब नाजानांसिगोन। दा दिनै बै पर्बतजरा बासबारि ओनसोलनि 3,000निबो बांसिन हाखौ आदानि कम्पानिनो होनो नागिरनायनि हेंथायै बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै हाखौ मालाबाबो होआ होननानै प्रटेस्ट खालामगासिनो दङ। दा बे मोनसे बेसेबांबा गेदेर इस्यु। दा बेफोरबायदि गेदेर इस्युनि एगेन्स्टआवबो हेंथाबो दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा मावथिफ्रा अर्थात आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' बिथांमोनाबो दिनै फंसेबो गोख्रों रावजों दिनै सोंखारिनानै आसि थुनानै दिनै गसंथानानै बै रायजो राजाफोरजों लोगोसे जानानै दिनै बाथ्रा बुंहैयाखै। अब्ला दिनै साननानै नायदो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि मावथिफ्रा टटेलि वान साइड बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै खामानि मावबाय दं जिहेतु बिस्रा समान थाखोजों नोजोरथि होनानै दिनै हारिनि थाखाय बाथ्रा बुंनो बिसा साहस गैया। जायनि थाखायनो बे थांनाय 5 बोसोरनिफ्राय बे गोथार एबसु सोदोबा बे गोथार दुलाराय बर' फरायसा आफादनि महर मुस्रिया गोबां बर' फिसाफोरनि खुगाजों मुं लायै लायै दिनै सोंखारि जानांगौनि बाध्य मोनसे स्टेजाव फैबाय। सोरनि थाखाय दा समनि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा टटेलि पलिटिक्सजों इनभल्भ दं। सोरबा लिडारनि सामसागिरि जादों, बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि दिनै पलिटिक्सनि खामानि मावगासिनो दङ। बेनि थाखायनो दिनै बे गोथार एबसुनि मुङाबो दिनै मुं सुजागासिनो दङ। बे गोथार दुलाराय बर' फरायसा आफादनि महर मुस्रियाबो दिनै गोसोम दागो नांगासिनो दङ। दा बे बिथिं सायाव मोनसेल' बाथ्रा बुंगोन आङो, दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय बिबानगिरिनि थाखाय जाय दैदेनगिरिफोरनि थाखाय बे गोथार एबसुनि मुङा दिनै मुं सुजागासिनो दङ, बे गोथार दुलाराय बर' फरायसा आफादनि महर मुस्रिया दिनै गोसोम दागो नांगासिनो दङ। एक्सुवेलि बेखौ स्ट्रं नोजोर होनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बाथ्रा बुंनांसिगौ, मिथिबाय? बाथ्रा बुंनांसिगौ। बेफोरबायदि सिरि थाबाय थाबा दिनै एसे गाबोन एसे बांसिनसो लाइ मोनगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आंना खिन्थु सिदा बाथ्राखा दै, थोंजों बाथ्राखा। बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै आरो बे पलिटिक्सखौ लानानै पलिटिक्सनि इस्युखौ लानानै गावजों गाव एना एनि जानानै होसोलायनानै बुलायलायनानै जेबो मुलाम्फा मोना। बे बुस्थुखौनो जाहोनो थाखाय बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्राय बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा नाजाबोगासिनो दङ। नाथाय दिनैसिमबो मानो बै सानैसो बर' फिसाफ्रा जेबो बुजिदिया गरसे गरनै मोननायनि थाखायनो, मोनसे मोननै सिट पावार मोननायनि थाखायनो सानदो एसे आपग्रेड खालाम निजिनि मेन्टेलिटिखौ आरो बै गारबोनाय बर' हारिनि जारिमिननि गोथां जारिमिनफोरखौ एसे हार्डआव ला, सेन्टिमेन्टेलाव लाग्रा जादों, मिथिबाय? जायफोर सुबुंफोरा नंखाय जायगायाव थानानै नंखाय लामायाव थानानै बुहुमनि बर' फिसाफोरखौ थगायलांनो सानदोंब्ला दिनै नङा गाबोन नङा नोंसोरनि बे नंखाय लामाया थुंगेहैगोन, बियो 100% सियर। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।